हाय लोगोफोर आं दिनै मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि भिडिअआ जागोन मा हरसिंगा खासिबारियाव आङो दंफायो आरो बेयावहाय इउथनि दिनारि कनफारेन्स जादों आरो ओमफ्राय आं बेयावनो फैदों मियानो फैदोंमोन आरो दिनै थांसिगोन फुंनि बारनायनिफ्राय जादोंमोन प्रग्रामा गाबोन जोबगोन आरो ओमफ्राय जोङो दिनै थांगोन ओमफ्राय आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो बिदिब्ला थौदो गेरजायाव थांनो रेडि जाबाय आरो दायो जोङो गेरजायाव थांनो ओंखारदो नायलांबाय थाबानो जाबाय आङो दायो भिडिअनि गेजेरजों देखायलांबाय थागोन आरो ना लोगोफोर नोंसोरनोबो नायबानो जाबाय फन रायलायसोदों माला सासेया लोगोआ दे हाय होन हाय लोगो आंनि बिसानावनो थाफायथ'नो गोनां जादों उपाय गैया आमाय नाहानावबो जागायानो गैयाना इनि कुवा मानसि जादों Overcome by evil, overcome evil with good. Do not be overcome by evil. Praise the Lord. Do not be overcome by evil, but overcome evil with good. Do not be overcome by evil. With good, with good. Overcome with good, with good. Overcome evil with good. Do not be overcome by evil, but overcome evil with good. Do not be overcome by evil. Good with good. आंनो संसारनि स्राङा आंनि उन उन फैग्राया खोमसियाव थाबाय थारनाय नङा बियो गोथांनि स्रांखौ मोनगोन बबेयाव लिरनाय दोङो जायाखै ময়ে জগতত পোহৰ যিজনে মোৰ পাছে পাছে আহে তেওঁ আন্ধাৰত নভৰি জীৱনত পোহৰ পাব পাঁচনা জহন ৮ পাৰবতত লিখা আছে दानियेला सिमाङाव नुनाय सोरगोनि आरफनि मुङा मामोन दानियेला सिमाङाव नुनाय सोरगोनि आरफनि मुङा मामोन गाब्रिएल राइट आंसर नीले आसमानों पर जाएंगे मेरा यीशु रहता वहाँ रहेगा कभी भी अधूरा हर एक वादा है उसका जो होता है पूरा उसका कोई भी वादा न रहेगा कभी भी अधूरा वादा है उसका जो होता है पूरा
आरोना गेरजाया लोगोफोर ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन बाय बाय